मा गामिनि गेलेदों बेयाव? आंथ' रोङा नाथाय बुंनो बेयाव गेलेनाया मा गामिनि गेलेदों? दायो जाबाय गेलेगोना कुन्द्रु बिल्डआव हारु क्लाब बेनिफ्राय निस्काग्रा आरो मोनसेया बाहानि? मोनसेया दा बेखौ आं बुंथ'नो हाया दा फैबाय थागौ दा मिथिथ'नाय जायाखै आङो बे मोनसे उननिखौ दे होमबालाय माथो खाग्रानिसो होनदों सोरबा मोनसेया खाग्रानि होनदों माथो नङा? बियो खाग्रानि दा गेलेगोना आरो बेबो मिसिलानो हनै बेबो मिसिलानो दाहायगोनासो दाहायगोनासो माबानिसो माथो अरलानि जागोन ना जागोन नोङो मानो गेलेयाखै? जुथा गैया जि जुथाखौ बायनानै लादोब्रा फैसायालाय आरो बेयाव ओरैनो दं माथो बेयाव मालायनि गोनजासो माथो नों फुबानो जाबाय दा फुबानो जागोन माथो नों फुबानो जागोन माथो जुथाखौ आं एबार लेडिसफोरजोंसो गेलेनोसै नंगौ माहा बेफोरावनो ब्रा खेलोबाला गेलेनोबालाय मोजां जागोन गेलेनोबालाय गेले दानो गेलेखादो नायनोसै नोंसोरनिखौ नायग्रोनोसै रोङाबा आं फोरोंगोन ना जुथा गानखा होमबालाय जुथा गानखांबा जाबाय दा मोनसेया जाबाय गुन्द्रुबिल आरो दा मोनसेया जाबाय खाग्रा आं बै लामाथिं फैनायमोन आरो बैयाव मानो मानसि जाब्रा जादों होननानैसो आं बेयाव हाबनानैसो दा बेयाव फुटबल लामाथिं थांनायमोन आरो आं मिथियाखैमोन बेयाव मा जागोन होननानै मिथियाखैमोन मानसि जाब्रा थानायखायसो मिथिबाय हनै दासो हनै फुटबल गेलेदों नोङो गेलेनायखौ नों माबायदि गेलेनो हायो दे बुंदोब्रा दुइटामान रखम बेगर आङो बेयाव साव जानो नायनोसै आरो दा आङो दायो साव जानो नागिरदों नै बे एथु किकाउ लिमस्टि दा बे लिमस्टियाव आं साव जानो नागिरदों नै देबारनि समाव दा नै मालिका बियो मालिक बिराद गोथाव मोनामबाय बारे जानोब्ला गोथावलै नैलाय बे हाबलायलायबायलै बे हाबबाय बिराद गोथाव কি চ্যানেল ইয়ার নামে হ্যাঁ নাম কি ইয়ার নাম কি নাম জুগমা Mama santin hai nani yo dokan hai beli kopi.
দোকানটো কেমেৰা কৰি আছে ভিডিঅ' বনাই আছে মালিক